गोजोन जिउ। जिउखौ गोजोन खालामनोब्ला जोंनि गावनि देहाखौ बेराम गैयै खालामनांगौ। जुदि देहायाव बेराम जायो अब्ला धोन दौलत जेबो खालामनो हाया। जाय बेराम गैयै बियो गोरिब जानानैबो गोजौ माननि जानो हायो। थाजिम जाना थानो थाखाय साखोन सिखोन जाना थानाया जोबोद गोनां। हाथाइफोरखौ अरायबो साखोन सिखोनै लाखिनांगौ। मेगनफोरखौबो मोजाङै सुस्रानांगौ आरो गेजेर गेजेर खोमाफोरखौबो फोसाबना लानांगौ। आसुगुरफोरखौ बारायहोनो नाङा। जेब्लाबो दुगैनांगौ। देहाखौ साखोन सिखोनै लाखिनो थाखाय सिफोरखौबो साखोन सिखोन खालामनांगौ। न'खौबो साखोन सिखोन खालामनांगौ। न'नि सिङाव गोथार बार, सान्दुं आरो सोरां हाबनो होनांगौ। मैला न'आव थाम्फै आरो बेरामनि बायदिसिना जिउसा उजियो। न'नि सोरगिदिं साखोन सिखोन लाखिनांगौ। देहाखौ थाजिम लाखिनो थाखाय गोथार बार आरो उदां बारनि जोबोद गोनां। मैला बार हां लायोब्ला जोंहा बेराम जानो हागौ। अराय गोथार दै लोंनाया गोनां। थाजिम आदार जानायाबो गोनां। मोजां थिनाय गाइखेर दाखा, मोजां फिथाइ बायदि जानो हायोब्लाथ' मोजाङानो। गोग्गो आरो गोथां मैगं थाइगं जानाया गोनां। बेबायदिनो मोजां आदार जानायाबो गोनांथार। खामानि मावनाय आरो ब्यामा देहाखौ गोग्गो लाखिनायाव हेफाजाब होयो। गासै खामानिखौ सम आरो नेमनि गेजेरजों मावनांगौ। समनि थि बाहायथि फारसेबो नोजोर लाखिनांगौ आरो अराय खुसि गोसोजों थानांगौ।